Papa fैबाय खुलुमबाय सोनाफोर आंनि जबानब्लग इउटिउब थामखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सबाय माजों फगवारनाय महर लानोसै नाबाय दा मुंगै ओमफ्राय ब्लाउसखौफोरा जोबोसे लं जाबाय हानाय माने इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो ओमफ्राय मिन्थिया मा रोखोमनि ओंख्रि संनो नागिरदों दिनैबो दाख्लै जेरै काबुलि बुटखौ जादोंमोन थिग बिदिनो खालामगोन बेयावनो खनसेनो सामब्राम संख्रै हालदै थाव एसे मस्ला गुन्दै देग्लिनाय एकदम हरनानै खनसेनो गाबोनसै आरोना मादै इन्ट्रेस्ट मोनबाय थादोंथाय अलसियानिसो खामानि नामा बाट खनसेनो जायोबालाय आरो माथोना गेसबो बासिगोन टाइमबो बासिगोन एसे आलदा खामानि मावहोलां बिफाजों फनाव रायज्लायहोलां दालि ओंखामा मोनगुलायबाय आरोना नैबेहा आदा थागुलायबाय सनाफोर नै एसे गोबावसो जानाय बायदि मोनबायमोन आङो फवासे दाउ बेदर लानानै फैदोंहाय बेखौनो एग्लिनोसैलाय माजों एग्लिगोन होननानै बुङोबाथ' आंना आरो माथोबाव नै आलुजों बेदरजों समान समान होननायसो जानोसै मटरबो जिन्दोंमोन आङो फिसाजोआ खुरैखौ बहाय लानानै थांखो गावसो दंसै आरोना दा बिहरनोसै आं मटराथ' लेटआवसो हरखानांगौ नालाय सोनाफोर नै ओंख्रिया बिदि आरोना दिनै हेभि जानोसै फाजासो जागोन आरोना सामार सोनाफोर फिसाज्लाजों रायज्लायबाय आरोना दिनैथ' लास्ट फरिखा मा जानो मा मानो ओंख्रियाबोथ' एकदम जिर' जेबो गैया आरोना बास्केटावहाय जोबस्रांजोबखाबाय ओमफ्राय मा होनो अमा बेदर जानो नामा होननानै बुंबाय नालाय ओमफ्राय दाख्लै अमा बेदर जानायनि उनावहायनो उदैया एसे सानाय जादोंमोन नालाय ओंखायनो नांथ'ला जाबाय ओमफ्राय आंबो दे होनबा नांला होननानै होनबालाय आङो दाउ लायनोसै होनबाय दाउ लायनोसै होननाय लोगो लोगो बे हारा गोनाङा होनखाबाय माने दाउ दिसिखौ नांखाथारा होननाय बायदि आरोना आंबो गिदिर बायनानै जानो हायाना एसे सेख्राबायबा हाराफ्राबो ख्रेव ख्रेव थाथारोना बेखौ जायाखि बेखौ जाया दा उफाय गैया बिमाया थाङै थुङै नै हरेक माल दाउ बयलारखौ लानानै फैलायबाय आरोना आंहाथ' गासिबो हजम खिन्थु बेखौ जाला सानदोंमोन दिसिखौनो एसे जानोसै सानदोंमोन एसे सेख्रा 200सोनि 250सोनि लाबोनानै सानदोंमोन आरोना जायैयाबो गोबावानो जाथारबाय दाख्लै बिफा फैनायाव जानायानो दा उफाय गैया दा बेखौनो एवनानै लानोसै सारायाव गोलैबा बेहासो एसे बुरजा एरनाय बायदि नुयोना ओमफ्राय दाउ दिसिखौबाथाय बोरैबा सारायाव होनाय लोगो लोगो हाराव नुयो नालाय आयदै आरो मोदोमाबो थासोथारा नालाय दाउ सेख्राया ओंखायनो बायो बियो बेखौनो फरिखा जोबनायासो नाम आरोना जानायाथ' जालुबाय थाखायोआनो एसे एसे एवनोसै आरो ओमफ्राय बेदरखौ एसे खम जानाय बायदि मोनदां जानायखौ आरोना नोंथां जेब्लानो जायो नोंथां मोननायखाय थायो थ' दाखालि जानायानो नै दासो आरोना एसे सिगाङाव बिराद बोरैबा खरा जानाय जादोंमोन ओंखायनो एसे नामायनोसै साननानै आरोना लोगोफोरनिबो भिडिअ चालु ओमफ्राय आंनि फाजायाबो चालु लागाव आरोना ओमफ्राय आलुखौबो हरनानै लाबाय आङो इसेयावनो मटराबो सौफैबाय फिसाजोनि आखाइनिफ्राय खिन्थु कयेकथा लिला राननानै गारबोजोब्बाय दां लेथेर फेथेरनो नागिरहैफिनला आंबो बेखौनो होनोसै जा दङ बेखौनो होननायसै आरोना र' एसे फ्राम एवबावनो आरोना बानलु गुन्दैखौनो एसे होगोन आरोना सारनानै र' एसे एवनानै लाग्रोबावनो नै दै होबाय आङो दै गुदुंखा नालाय होनाय लोगो बुर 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 जारौ मारौ आरोना गोदौबाय थाथोंसै गेजेर गेजेर एरनोसै ओमफ्राय फुरा रानहोनोसै ओंख्रि गोदौगौमानि एसे नै जियाथ' ओंखारनाया जोबनो थांखाया फिसाजोनि फिसालानि सान्दुं गैयाबाबो माथो उफायबाव आरोना हाय रे हाय बेहाय फिसालानि गानस्लायनायबो दङ जाबानो ओंखारो लोंबानो ओंखारो दै लोंबाबो ओंखारो मा होनबावनो आरो थाइलाय बारलाय सुखु दुखु क्लाब नालाय सनाफोर माथो होनबावनो दसेनो हेब्रे फैलायबाय बिमाया जि सोमनो आखायाव लाहांनायावनो माथो उफायबाव सियाव खाथाबनानैबाबो एकदमबारे आरो बुंनो थाङोबा ना बेखौ बिदि दंखलाव जि सोमनाय मा सोमनायाव बाथाबनायानो मोजां मानो होनबा जै थांगोन लोगो लोगो दै दांगोन गस्ला पेन्ट आरो सिबावगोन ओरैबादि सास्ति आरोना दैजों ओरैबादि एटास दा बुंसै गरम बोथोर हाबहांबाय नालाय दैयाव सुरु जालायबाय दाख्लै गोजां बोथोराव एसे खम जादोंमोन मानसिया दा नायदो बाजाहां बाजायाहां एकदम लर लर आरोना सोमला सोमनानै दोनबाय आङो दायो सुनोसै आरोना फिसाला स्कुलनिफ्राय फैबाथाय आरो ओंखारबावखागोन नालाय ओमफ्राय ओरै नै दैयाबो रानलांबायानो रुइजोब्बाय आलु थालु नै बरिया जाजोब्बाय आरोना थावबाबो एसे मोजां रुइहोबावनोसै नुनायावथ' लुक्सआथ' वाव बानलु गुन्दै होनायनि खोथा नालाय कालारा बरिया जायो आरोना बेनो बानलु गुन्दै होनायनि मोनसे माबाया माने गोसायाथ' गोथाङाबो गोसा खालामो खिन्थु गुन्दैखौ होयोब्ला कालारा बेबायदि बरिया जानाय मोनो आरोना आङो ओरैनोथ' ओमफ्राय गोथांखौनो फ्रात फ्रात हाखावनानै होयो खिन्थु फाजाफ्राव नै बिदि होनो मोजां मोनो आं नायदो बाब रे बाब नांलायलाहाय गोजायानो जारौ मारौनो एसे उनावनो फोनथाब फोनथिब मोनजोब्बाय नै बरिया जाबाय आरोना नांला बन्द खालामसै ओंखायनोथ' नै बेयाव थानो नाङा नायदो ओरैबादि साबधान आरोना बिखुंनिफ्राय ओंखारबाय बेयावसो फिउ है
जाबाय ओंखाम ओंख्रि दालि सब कमप्लिट आरे फै आदाया फैगोन थायावनो खारलायनाङाहाय लादोथ' दे बेयावनो महाफोर जादो दे आं दुमथाराना मिउजिक मारिनोसै जाथो थ' सिदा सिदि नै जोङो 5टासोआवसो ओंखारनानै ब्लग्सखौबो स्टार्ट खालामफिनबाय आरोना सानसुनिफ्रायनो फुरा ब्लग्स बन्द मा खालामखो मा माखो पात्ता गैला आरोना ओमफ्राय नै आखायाव साथा गिदिर लादों थारमानि अखा हासोदोंहाय सनाफोर अखा नै दैस्लुंबो थाबथालायबाय आरोना ओंखारनायबो नंलामोन उफाय गैया ओमफ्राय नै बे रिमट दाखालि लायदोंमोन ना जोङो बेयो माने एकदम रिसपन्स होआखै आरोना जेबो एबो गैया अबो गैया आइबो गैया आफाबो गैया आरोना थ' दा बेखौ हैनानै आङो दों थांनानै माने सोलायनो माने फैसा बिफिनना लायनो सानदों आरोना जायाबा आं माथो खालामबावनो आरोना नै ओमफ्राय स्कुटिजोंथ' थांनो हाला अखानि थाखायनो गारगोबा सानदोंमोन ओमफ्राय दा नै रिक्साजोंसो आरोना पेपे फुफुनो ओमफ्राय फैनानै नायदो नै रेल गेट मोनहाङाव ओरैबायदि अखासोबाव आरोना माने जोंथिंजायथिं ससेथ' गैयामोन खिन्थु नैबे अखासो जा टेनसन जाबाय आं बाग्रा जिबो बावबोदों माने एकदम इउया खालामनो सानदोंमोन दा एकदम गालाय गुजाय खस्थ' मोनसिगोन नै अखाया माबा ज्रावसो हासिननाय आरोना नायदो सेसाय जेनेबा थिंख्लिब जायाबा उफाय गैखाला आरो जों बिमा फिसा साथामजों फैसाखौनो हरफिनबाय आरोना बेस्रा जेबो माबायासै रिसपन्सआनो जायाखै नालाय ओंखायनो हरफिनबाय बेस्रा मोजांमोन फुराफुरि 550नि बायनानै जुदि रिसपन्स होआबा रिमटआनो एकदम 550मोन आरोना बेट्रिखौल' लानानै फैबाय बेट्रिनि दामखौ होबोबाय ओमफ्राय नै बेहाय 150 थाखानि मा लाबोखो दाख्लैनो रोनाव लांबाय थाखानायमोन रिमट लांनायखाय आङो होआखैमोन आरो दिनै सोलायफिनबायबो आखाइ हमलाय फैसाखौबो दल मोनफिननायखाय मेगनेटखौ बायनानै होफिनगारबाय आरोना सुम्बुकनोहाय सुम्बुक अयथासार नांगौनो सयथिबो दैलि मार्केटजों हाबबाय नै लाजाया ओमफ्राय जा लेथ्रा दैयाव गानो नाङा फिउबो बारनाङा ओमफ्राय फिउ बारबाथाय आरो दानो माबागोन लेजेरगोन अखायालाय आरो गैथ'लालाय नै हाबाथाय आरो दिगदार जालायसिगोनलाय होमबाबो नै टुटिं सिरिगासिनो प्लास्टिक दैया गोलैबाथाय सेस खर'आव साइथिंसिम थाबायलांसै माने साइथिंसिम रिक्सा गाखोबाय साइथिंबाय थाबायबोबाय दा साइथिंसिम थाबायलांसै हा थ' अखा हाजेननायनि दैस्लुं नालाय जा मोनामखायोहाय लेथ्रानो थाच आइदै हनै ट्रेनाबो बेल मारियाखै इयो दहाय थांनायावबो बिदिनो पुस पास होनगासिनो दासिमबो पुस पास ओबाव आयै बिफाखौसो मोनलांगोन सानखो ना माखो बेयाव जिरायनो दावराव जाखो नाङा सना दा अखा हाबा दा अखा हाबा आयै बाबा फैबाय दासो खारसै बेयाव जिरायबाथाय दा अखा हागोन बाबा फैबा जिरायगोन बेयाव सानजों नेबाय थागोन साथामजों हलिनिसो बिफाखौ फैगोन सानखो ना माखोहाय फिसाजोन जादालाय सिदा फार्स्ट टाइम लाजिज पिज्जायावसो हाबफैबाय आरोना जोङो खथाया मोननै बिसिना बै खथा मोनसेया फटिक ओमफ्राय जों अर्डार खालामनानै नैबे खथा मोनसेया बाबा बैखौ लाबोलाय माबाखौ मेनुखौ जों अर्डार होनानै फैखाबाय फैनायालाय सरगुदियावनो बाबा जों खालि ग्लासजों मानसिफोर जानायखौल' नुहुरोमोनहाय जानो सना ओमफ्राय जाफेरा नालाय मिथिफेरा नालाय गिबि खेब लाजिज पिज्जायाव नालाय सोंबाय जों गथ'नाव आरोना अबे बायदिया मोजां अबे बायदिया मा ओमफ्राय बियो स्पाइसि नांगौबा नै बेखौ जा होनबाय मेक्सिकान चिकेनखौ ओमफ्राय जोंथ' स्पाइसि नाङा ओंखायनो होनबालाय नैबे बाटार चिकेनखौ जादो एसे सुइट जागोन होननानैहाय नंमारगौ आरोना सुइट स्पाइसि बाटार चिकेन केपसिकाम बेखौनो जानोसै जुनारफोरनो सबसे फार्स्ट फिसाखौनो अर्डार खालामबाय जोङो नै 220निखौनो आरोना जागोनसै नेक्स्टआव गोथाव मोनोबा एम जानोसै एल जानोसै एक्सेल ओरैनोथ' बिमाया एक्सेल जालांबायमोन खिन्थु जाजेननायाव नै बे स्मल साइजखौ जानोसै आरोना नै बेलाय बिनि डिमान्ड आनजाद जोबनाय लोगो लोगो पिज्जा जागोन दे बिमाखौ जाहोआ साननानै 99निखौनो जानो लेंदोंमोन ओमफ्राय 99निखौ दाख्लै खबर लाबाय आङो ओमफ्राय बिदिनो पपकर्न आरिनि बांद्राय गोथाव नङा होननाय खोनानानै आङो माने गावबा खुगा आरोना बेफोरो बुंजायाबो सोरबा गोथावबो मोननो हागौ ओंखायनो दे 99निखौ जाला बेनिफ्राय बांसिनखौनो जागोन होननानै आङो बुंनानै लाखानाय नालाय फैनांबाय आरोना ओमफ्राय आरो नैबेखौथ' प्लेनिङा बेस्रा होल्लां गाखोनायनि प्लेनिंसोमोन आरोना माने एसिबाय पार्कआव थांनायनि प्लेनिंमोन आरोना अखा हानानै गासै प्लेनिं चपद थ' सोरनाफोर स्कुल बन्द' जानोसै नालाय जोंबो रुमाव थानाय जाखानाय नंला ओंखायनो
जाहोस्राखानोसै आंबो जाखानोसै ओमफ्राय नैबेखौबो गाखोस्राहैखानोसै सानदोंमोन बाट जायाखिसै आरोना नेथ'नोसै 20 मिनिटसो नेथ'नांगौनो ओमफ्राय जानानै दा गोथाव मोनाबा दिगदार जागोन आरोना नोङो जायाबा सानसेखालिबो बै मा होनो मामोनलाय बिशाल खाथिनियानि बै आइ आफा हस्पिटाल खाथिनिया बायबाय आरोना बिदिनो 250 थाखा ना मानि ओमफ्राय फुड प्लाजा ना मायाव बायनाया ओमफ्राय बिसोर फिफा दंमोन आरो हेलाबा फिफायाबोथ' जाखाया मालाय जोंखौनो जागोन सानबाय बिनो केसे होनबाय थाबाय जा लस मोनबाय आङो ओमफ्राय बाया मोजोमा आंहासो जाबायहाय गोथाव मोनाबाबो आरोना गोथाव मोनथाराखै आं फुड प्लाजानिखौ बेखौ पिज्जाखौ आरोना बेबा मा पिज्जामोन आंसो बिनो रोङाखै ना मायाखै ना गोथाव नोंखौसो बिफ्रांखो पात्ता गैला आरोना गोथाव मोनाखै आङो ओमफ्राय बिनिफ्राय ओरैनो लेजिसनिखौ एसे जाबाय सोरनिबा जानायखौ जिख्लाबसे मोनजाबाय खिन्थु आं बिदि बायनानै खुनु बेला जाफेराखै दिनैसो फार्स्ट टाइम बायनानै जानोसै आरोना फिसा साहा थेलेबलेबखौ ओंखायनो ओमफ्राय आंहा जि हब्रा भिडिअ बानायनो जा मोजां मोन्दों आरोना रावबो गैया नालाय खालि बैयावसो मालाय सोरबा खालि जालांबाय ग्रोब हाबफैलायबाय बैयावसो ग्रोब जागासिनो दङ ओमफ्राय थादोंहाय जोंहा खालियावनो 20 मिनिट जाथ'खायाखै आरोना नेथ'नोसै होंगो दोंगोबाथाय भिडिअ बानायनो हाखाया आङो बोरैबा मोनखायो नालाय बेयावनो मोजां मोनखादों आरोना नोंथांमोनजों सावरायबाय थानो होननानैहाय सौफैबाय सनाफोरनै आंनि आखायासो गुवारसिन आंनि मोखाङासो गुवारसिन बोख्लाबायानो मा बेदर ना माबाबा बे बेदर आरो 1 2 3 4 5 6 था बेदर ना माना नैबे नंबावासो नंगौ फिसा दं खोमा मालायफोरखौबो बिदिनो बोखानानै जानाय नुमारोथ' फिसा नानै जानो हागोन बेखौ गोसा आयै फिसा जानो हागोन ना आयै फिसालाया आंलाय बेदरखौ फिसौ लाबाथारदों जानो मा गोसासो मा सना र' आं हरनो र' लादो सस होनानै जादो दे द'द'सो इयो सना द'द'सो नों जायाना र' आं हरनो बानलुसो नैयो सनाफोर जों नारा थाथा जानांसिगोन आरोना मबाइलफ्रावसो एडभार्टाइजफ्रावसो जानाय नुबाय बायोमोनहाय ना बाबा नोंथांमोननि सिगाङावनो गिबि खेब ट्राइ खालामना नायनोसै आं माइदि बाटारनि नालाय गोथाव जाखागोन चीजी बटर सस होनानै जा सस होबा गोथाव ना दहायबो बेदर जादों बेलाय खेबखानायसो बिलाय आरोबाव फिसाजोना जानाया आलदासो जादोनो गोलैगोन दे नोंसोर लांबोदो बाबानो मोननै आयौ बेयावनो माबा बेदर मोनसे बिलाइ हरबायना 220 जादो आरो गोथावानो मोनदों सासेया गैया नेक्स्ट ब्लगफ्राव गन्थं गाननायखौ देखायथाराखै होनोमोनो आगोल गन्थं गाननाया बिदिसोहाय ओरैनो हरेक मानसो बावबाय आङो गोदो 200नि नङालै आबा गल्डनिसो बेसेबां लानायमोनथाय बावबाय आङो आं बानायहोनायमोन आरोना माखौबा सिफायनानै बानायहोदोंमोन ना ओरैनो बानायहोदोंमोन बावबाय आङो दैखौ खेवना हरलायबा आं खेवनो हाया आंहा आखाया पिज्जा दं नालाय ओमफ्राय जानो मा गोसा नङा बे बेदरसो गोसा नङा बेहा गोसा नङा फिसालाया जा मजा लानानै जादों फार्स्ट टाइम जायो नालाय आया बाबा बिदि नङा जानायाव सटपटनो मोनजाबायना मोनजायाखैमोन मालाय मालाबा लोगोनिफ्राय जिख्लाबसे मोनजादोंमोन जाहैदों टिउसननि लास्ट टिउसनाव माने गावसोर जाग्रा लोंग्रा लांदोंमोन नालाय सासे लोगोआ पिज्जा लांदोंमोन बेयाव एसे मोनजादों दिनै मोनजाबाय बिदिनोमोन टेस्टआ बिनिफ्रायनो लांदोंखादोंमोन दे होमबालाय नोंहा सेकेन्ड टाइम आंहाथ' फार्स्ट टाइमसो जाखांबाय नै खावसेखौ आंहा नों जाखांदों माबा खावसेया नङाबा हाना जागोन आंजों फिसाजो दाङाबो आदाव जानो गिनानै दे जाजोबनोसै जोङो हुलु हुला जोंख्लाबनाय जाखांबाय जोङो बाबा फैसा होआमो आरो ब्लड खालामसै नामा भिडिअ बानायलायनाय ओमफ्राय फैसा हैनोसै बै रुमावसो हैनांसिगोन फैदो बेयावसो जिरायनोमोन जिरायला फैदो जाबायना थोदो मोनसे खथाया बेमोन आरोना बेहाय दहाय फुरा फिस्लाब गोजामोन थ' थांसै जाबाय अखाबो गैला गारबाय सौहैफिनबाय सोनाफोर जोङो ओमफ्राय जानानै फैबाय आरोना दा खिथानो रोंसिगोन लेजिस पिज्जानि बे बाटार माबानिया बेबायदि स्वादा माबायदि होनोबा खिथानो रोंसिगोन आरोना जों बेबायदि एक्सपेन्सिभ बुस्थु जानायानो जाखाया मतलब
जोंनि थाखाय बेनो एक्सपेन्सिभ जाहैबाय जों माने गुरा मुरा बुस्थु जानानै थाग्रा नालाय ओंखायनो बेबायदिखौनो बिसोर जोंनि थाखाय माने दामि होनना बुंनांसिगोन आरोना आं बादिनि थाखाय आरोना आरो लाइक KFC खौबो खनसे जानानै खम लस मोनदों आङो बाट जिबनाव खनसे खिन्थानांसिगोन आरोना KFC आव बिदि दाम बार्गारा KFC नि बार्गारा बेबायदि होननानैहाय ओइ दे दा नैबे सुनाफोर सोरबाफोर मालाबा जानाय नायबानो जाबाय ओमफ्राय मेला रोखोमनि दङना बेफोरखौ मालाबा मौका मिलायबा ट्राइ खालामसै आरोना थ' दा मोनसे जानाय नायनायखौनो बेखौनो खिन्थानोसिगोन आरो जादोंमोन गोथावानो मोनदोंमोन होननानैहाय ओमफ्राय दा आरो ब्लग्स मालाय माथो गोलाव खालामनो एग्जाम जोब्बाय नालाय फरायनांला मानांला आजादि आरोना थ' जोंबो बिदि आजादि थाबाय थाया माबाखौ सोलायगोन जायगाखौ सोलायगोन आरोना थाबाय थाया जोंबो सुखुखाथारा मेव मेवसो मोनखायो जोंबो बिदि खबा थाबाय थानो थ' एसे उसान जायगायाव थांनो जोंबो थब्ला थब्लि जुनो रेडिस खालामसै आङो दायला बोथोरासो मा खालामो नेक्स्टआवहाय दा दोनथ'नोसै जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फरायनाय नंबाय साननांला जे बेबादि खौलौल' फिजानायखौनो देखायो नामा होननानैहाय थ' गिबि खेब नालाय देखायबाय आरोना थ' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'हाय